आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै बे गुबुनजों हाबा जाहैबाय बिनानावा आंखौ नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय आंनि फंबाया सिखोनाजार हाग्रायाव बुथारजाबाय आंनि माखासे गोसोनि खोथाखौ आं बुंनो सानखादोंमोन दिनै नोंथांमोनहा सफैनो हानायनि थाखाय आङो हाजासे धन्यबाद होदों मैया जोङो 7:30 जोंखौ जोबथेसालिनिफ्राय जोंखौ मुखुलि खालामदों 7:30 मुखुलि खालामाखै जों गासैबो जों गावबागाव माबाफोरखौ उन्दैफोरखौ सहि होजोबनानै जोङो 9:30 जोङो मुखुलि जादों दा जोङो हाजासे हामबाय होयो जों दिनैहाय जोबथेसालियाव हाजासे जोंनि जिउखौ जोङो गारसोमनानै सेक्रिफाइस खालामबोनानै दिनै जोंनि बिदा फंबाय बिमा बिफा आंनि न'खरनि फेमिलिखौ आं लोगो मोनफैसिनबाय दिनै माखासे बर' लिडारफोरनि अनसुंथाइ बा बिसोरनि गोहो बोलोजों मावसोमनानै जोंखौ जोबथेसालिनिफ्राय दिनै उदां खालामबाय हाजासे हामबाय होदों आङो दा आङो जोबोद गोजोननाय मोन्दों न'आव सफैनानै माखासे गोरबोनि खोथाखौबो आं बुंजोबनो हाया बेबायदि जादों गोसोनि साननायखौ आं माखासे बुंजोबनो हायैनि जाहोना बेनो आं दिनै जोङो दिनै जेनेबा जोङो बिटिआर एकर्डजों लोगोसे लानानै जों बै समनिफ्रायनो जोङो सानसे जोङो गगोन होननानै जों मोनसे थांखि लानानै दंबाय थायोमोन सारमोननि सायाव बा दिनै माखासे जोंनि एनडिएफबि लोगोफोरनि सायाव एमएलए सायाव जोंहा फोथायनाय दंमोन आरो माखासे दिनैहाय मोगथाङाव जाफुंबाय आं माब्लाबाबो सानाखैमोन बे न'आव सफैफिनगोन होननानै आं आसा खालामाखैमोन आंनि बिमा बुरिखौ लोगो मोनफैफिनगोन होननानै नाथाय गमामायैनो दिनै जोंखौ सिमां बायदि जोंखौ जोबथेसालिनिफ्राय दर होखावनानै लाबोबाय सारमोनहा आं नामखौ बुङा जिखुनु जाया जाय बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनानै जोंखौ लाबोदों बे बिथांमोनहा गावनो मोनथिखागौ दिनै जोबथेसालियाव थानाय माखासे एनडिएफबि केडार्सखौ दिनैहाय जोंखौ मुखुलि खालामना होबाय जोंखौ उदां फोथाराव खोमसि जों अन्दर आलादा रायजोआव थानानै फैनानै दिनै जों गावनि गामि ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायफोरखौ लोगो मोनफैबाय जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै फैदों गोबां मानसिफोर फैदों लोगो लाफैदों जों लोगो मोनबाय आं लोगो मोनबाय आंबो सानाखैमोन मालाबादि आंखौ बेबायदि सापर्ट खालामगोन रायजोआबो मालाबाबो आं सिमां नुवाखैमोन दिनै फ्रायनो मोजां लामाजों थाबायनो हमोबा आरो मोजां थांखिजों थाबायोबा जेसेबांखि माबायानो जा सहाय मोनो बेनो जाहैबाय जोंखौ दिनै गोबाव सम जोबथेसालियाव दंबाबो रायजोआ बावनानै थायाखै जोंनि माखासे एनडिएफबि लोगोफोर सेक्रिफाइस खालामग्रा जों गासैजोंबो ज' जाजोबनानै जों 3-4 फेक्सननि दंमोनब्लाबो जोङो मोनसे समाव ज' फैनानै जोङो बिदा फंबायखौ जों सिनायलायबाय जोंनि बिदा फंबाय एनडिएफबिफ्रा दिनै बुजिबाय जों खौसे जानानै जोङो सालायलांनांगौ होननानै दिनै जों गासिबो जेसेबांखि दायफोर दंमोन जों बिदाजों फंबायजों दावराव दावसि जाबोबाय बेफोरखौ खेमा होलायबाय जोङो दिनैहाय एकगत जाबाय दिनै माखासे जोंहा बिटिआर एकर्डजों लोगोसे जोंहा बर' हारिफ्रा बर' फिसाफ्रा बर' सुबुंफ्रा दिनै गोबां दावराव दावसिनि गेजेराव दिनै उथ्रिसारनानै दिनै बयबो बर'फ्रा जांख्रिथायबाय आरो जों नुनो मोनबाय गोबां जायगाफ्रा सोलायबाय दिनै बेफोरबायदि जोंनि गामिया बेबायदि
नङामोन सोलायजोब्बाय गय बिफां हनै न' बां जाजोब्बाय दा बिनि थाखाय आं दिनै नुफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि आं दा आंनो जेलाव जोबथेसालियाव थानानै आंखौ दि आं माब्रै दिनखौ बारहोलांखो समखौ बारहोखो मा खालामनानै थाखो दिनै बेफोरो आङो मोनसे माने आंनाव गिटार गंसे दङ बे समखौ बारहोनो थाखाय आरो आङो खुगा मेथाइ खनो बे खुगा मेथाइ गिटार दामनानै आं समखौ बारहोलाङो बिनि गेजेराव जोङो गोबां सम बारहोलाङो जोङो दिनैहाय रावबो एखुदा जायाखै जोबथेसालियाव थाग्राफ्रा जोङो खौसेयैनो थादों खौसेयैनो जादों रावबो जों एना एनि जायाखै जों दिनै खौसेयैनो जोङो दिनै मैया जोङो 11 जन 12 जन गबोबाय दिनै माखासे जोंनि एनजिपि लोगोफ्रा दिनै गबावगोन ओमफ्राय माखासे ओरै जोंनि लोगोफोर बिसनाथ सारियालियाव 7 दंबावो बे बिथांमोनहाबो नैबे क'क्राझारनि खामानिया जोबोबा बे बिथांमोनखौबो लायगासिनो दङ आं गोजोननाय मोन्दों लोगो हमफैनाय हिसाबैहाय नाथाय जोङो पलिटिकेलनि बेलायाव जों मोनथिया पलिटिकेलनि जों बुहुद उन आरो जोंहा पलिटिकेलाव बुंनोबो जोंहा मोन्थाय गैया आरो जों सोरबा लिडारखौ माबा मोनसे रावजों बुंनोबो जोंहा मोन्थाय गैया जों बर्थमान जोङो रावनिबो नङा जों गेजेरनि मानसि जोङो दा पलिटिकेल माखासे जों एसेबां गोथौआव जों हाबनो साना दा जोङो फैनानै न'खरनि परिबेसा जों बोरै न'खरनि समस्या बोरै दा जोंनि देहायाव बोरै दङ दा जोङो 10 बोसोर जोङो जेन'बा जों आर्मि पुलिसजों बुख्रुबजानानै जोंनि देहाया मोजां नङा आरो जोंनो आं बुंखायो जोंनो अननानै जुदि ट्रिटमेन्टनि थाखाय एसे होयोबा सरकारा गोजोननाय मोनगौमोन आरो आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै बे गुबुनजों हाबा जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा आङो लोगोफोरखौ लोगो मोनफैजोब्बाय न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय आं बिनानावा थैबाय बिनानावा आंखौ नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय आरो आंनि फंबाया सिखोनाजार हाग्रायाव बुथारजाबाय एनडिबि मोन म्यानमाराव ट्रेनिं होदोंमोन आफादाव बि खौसे होनो बेयो दिनै मुंख्लं जानायनिबो बेयो मोनाखै नाथाय आंबो दिनै आंनि जि मोननांगौ गोनां आंबो बेखौ दासिमबो मोननाय जायाखै दा बेफोरखौ सरकारा जुदि अननानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो दिनै बिमाया बेमार सुगारजों रानख्रेबलांजोब्बाय दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया थाखा फैसा गरसेबो गैया सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरकार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट सिखांगोन जों फैसा गैया कर्टआव थांनो हाया दा बेफोरनि थाखाय बुहुद झामेला जागोन वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन नंखायनो जायखि सरकार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन आं बेखौ खावलायो आरो